मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा BPF लोगोसे UPP नि गेजेराव जुद्ध जागासिनो आरो दावराव जागासिनो दा आंनिफ्राय नोंथांमोना कुइसन लोगोफोर नोंथांमोना बे कुइसनखौ कमेन्टनि गेजेरजों फिननायखौ हरबानो जाबाय मिथिबायना फैबाय थानाय BTC बिटिआर इलेक्शनाव जोंहा BPF ना UPP ला देरहागोन लोगोसे देरहासार जानानै जोंनि बे BTC खौ सोर सरकार सलायगोन बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आंनि बायदिब्लाथ' बेनो देरहागोन मिथिबायना फैबाय थानाय BTC इलेक्शनाव बेनो देरहागोन दा नोंथांमोननि बायदिब्ला सोर देरहागोन बेखौहाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनाय दाबाव मानोना नोंथांमोननि कमेन्टआनो गोबां गोनांथार नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै फैबाय थानाय BTC बिटिआर इलेक्शनाव सासे मोजां दैदेनगिरिनो जों भटखौ होनो हायो बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टखौ फोरमायहरनो दाबाव दा फैबाय थानाय BTC इलेक्शनाव हाग्रामा महिलारी सारा देरहागोन ना प्रमोद बर' सारा देरहागोन बेखौहाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।